हाबा जाखानाय हौवाफोरजों बेफोरबायदि लिंलां लानाया जोबोर गोरोन्थि। एमजे फंबाया गोरोन्थि मावदोंमोन मावाखैमोन, बे बिनानावा मा जाखो? जोबोर लस। दा लसआ सोरनि जाखो? लसआथ' एमजे फंबायहा जेबो जायाखै। लसआ जाबाय जों हिन्जावफोरानो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ एसेनानो हमनो हाबाय जानांगौ। दायो एनिथिं एमजेनि जाथायनि सायाव सोनारनानै बिनिता बर' आब'आ फंनैसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों, जेराव बे जाथायाव एनिथिं एमजेनि जेबो खहा जायाखै आरो खहा जादों हिन्जावफोरनिसो होननानै बिथाङा बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। जाबाय जोंनि एमजे फंबायनि माने जुननिखि जाथाय, बेनि सायाव माने जानानै थांदोंमोन। थ' आं जोंनि गासैबो हिन्जाव माहारिखौनो आं बुंनो सानो, दा लसआ सोरनि जाखो? लसआथ' एमजे फंबायहा जेबो जायाखै। लसआ जाबाय जों हिन्जावफोरानो। बेनिखायनो जों हिन्जाव माने बिखेखके सिख्लाफोरखौ बुंनि आरो सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो, हिन्जाव गथ'फोर थानाय माने हाबा जाखानाय हौवाफोरजों बेफोरबायदि लिंलां लानाया जोबोर गोरोन्थि। मानो होनबा बेयाव जुदि सोरबाया थाखा फैसा माबानो बोख्ल'नो साननानैबाबो जुदि गोसथोफ्लादोंबाबो थेवबो लस। मानो मिथिगौ ना? मोनसे बाथ्रा दंखायो, बिबारा बारबा मोदोमखायो। थ' जुदि बै हौवाया हाबा जानाय नङा होनबाथ' थिगानो दोङो, माबा मोनसे जाबाबो माने हाबा जानो हागोन, संसार खुंलायनो हागोन। नाथाय गथ' हिन्जाव थाखानाय सासेजों माने बेफोरबायदि सोमोन्दो लाखिबा बोरैबा लाङोबाबो मा सुख मोननो, नङा होमबा? आरो नों साननो हागोन, नों साननो हागौ थांगोन आं गदाय जानानै थागोन, एक्सट्रायै थागोन, सुखआव थागोन, खिन्थु मालाबाबो सुख जाया, मालाबाबो जाया। जोंनि गामि ओनसोलफोराव जाय सानै लादों, जों नुबोबाय थादों जिहेतुके उन्दैनिफ्रायनो। मिलायना दोनगोन, मिलायना थागोन सानबाबो मालाबाबो सुख जाया। बेनिखायनो हौवाफोरखौलाय माथो बुंनो, जों हिन्जावफोरा थिगै थाबा रावबो हौवाफोरा जेबो खालामनो हाया, नङा होमबा? दा बेनिखायनो जोंनि सिख्लाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामो आरो बेफोरबायदि बिसि गथ' थानायफोरजों बारा लिंलां लानो नाङा। दिनै एमजे फंबाया गोरोन्थि मावदोंमोन मावाखैमोन आं जेबो बुंनोबो हाया, मिथियाबो। खिन्थु दिनै जाय बिनानावखौ बियो माने एमजे ब्रादारजों जंखायदोंमोन बा एमजे ब्रादारजों लोगो लोब्बा थाफानाय होननानै बुंदोंमोन जाय बिनानावखौ, दिनै बे बिनानावा मा जाखो? जोबोर लस। माने बे दागा मालाबाबो जोबनो थाङा, माने मालाबाबो गोमोरला। देनां सोरजोंबाफोर गुबुनफोरजों हाबा जाबाबो सानसेबाबो खेबसेबाबो बुंथारगोन जे नोङो सानसे समाव ओरैबायदि जादोंमोन। थ' मालाबाबो माने सुख जानाय नङा। बेनिखायनो आं आगोलनि भिडिअफोरावबो बुंदो, जोंनि हिन्जाव माहारिनि सोलेरानो जों हिन्जाव माहारिनि सुथुर, आरो बे जोंनि माने सोलेराव नांनाय दागा मालाबाबो माने गोमोरनानै थाङा। नाथाय हौवाफोरा जेबोआनो जाया। मानो होनबा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थादों, हिन्जावफोरखौ सानफ्रोमबो हिन्जावफोरनि दाय गैयाबाबो हिन्जावफोरखौ दायनि नोजोरजों नायो। थ' बेनिखायनो जोंनि हिन्जाव माहारिफोरा, जोंनि बिनानावफोरा, जोंनि माने जुन बारायबोनाय सिख्लाफोरा गोबां साबधानै थानो नांगौ। बेफोरबायदि माने हिन्जाव गथ' थाखानायफोरजों बारा लिंलां लानो नाङा। मानो होनबा खथिया जोंनि जायो। दिनै नांलाय खमलाय जाबाबो
जि जाबाबो मालाय हिन्जावजों मिलायफिनबाय थ' खहाया सोरनि जाखो बे बिनानावनि थ' बेनिखायनो आंनि बेक्तिगत थिंजायनिफ्राय जोंनि बयबो आइजोफोरखौ जोंनि सिख्लाफोरखौ बिनानावफोरखौ बेखौनो आरो जे हाबा खालामनाय हौवाफोरजों बारा लिंलां लानो नाङा लसआ जोंनिनो जायो आरो जों बेफोरबायदि गदाय थांनो सानबाबो सोरखौ लस खालामो सोरखौ खथि खालामो सोरखौ दुखु होयो बे हौवाखौ नङा जोंनो जोंनि आइजोखौनो दुखु होनोसो थांनाय जायो बेनिखायनो अननानै बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ दा माव गोबां हौवाफोर दोङो गोबां सेंग्राफोर दोङो बिसोरसो थां आरो हिन्जाव माने थैजानायबा जेबो जाया खिन्थु देख बेफोरबायदि हिन्जाव थानायाव दा थां बिनानावफोर आरो बोरैबाफोर जुदि थगायनानै आं हाबा खालामाखैबो होमब्लाबो बेनि बागै मोजाङै मिथिनानै बिनि गुदि खिथा मोजाङै मिथिनानैसो गोसथो